जाय अना बर'फ्रा बर'फोर नायनो हामोन बिसोरनि बिमा बिफाया गासिबो बर'जोबमोन। If you money Urkau promote private limited. Urkau promote private limited. Hey, tu Kako nak kude. Rau nabu sungap ser. Gusi wajib mau. Rau bu civil society nak sungakai. Milam jibi boro pun nak sungakai. Sansuai pun nak sungakai. Harci gusi wajib mau tu. Oh promoralu boro nama. Oh promoralu. भिडियो नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी यूट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंहा आरएनबी गुसुङै बुंनो थाङोबा आरएनबी फुल फर्मआव बुंनो थाङोबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल। बे सिभिल हस्पिटालखौ क'क्राझारनिफ्राय सिफायनानै देबोरगाव मेडिकेल कलेजजों लोगोसे बानायनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों। बेनि थाखायनो गोबां बे खाथि खालानि रायजोफोर एबा एरियानि रायजोफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। आंनि बायदिबा बेसे बुंनांगौआ जोंहा थाखानाय मेडिकेलफोरखौ मानि थाखाय सिफायनो ना हायोबाथ' आरो मेडिकेल लुबावनोसो नांगौ। जोंहा ओरैबायदि जायो माबा मोनसे गिदिर एक्सिडेन्ट एबा गिदिर बेमार जायोबा 5-10 मिनिटनि समावनो मोजां ट्रिटमेन्ट मोनाबा एबा डक्टर मोनाबा जिउ गोमानो गोनां जायोना रायजोफोर। आरो जुदि बेयावबो बिथांमोना थाखानाय गोजाम हस्पिटालखौ जुदि सिफायनानै बबेबा मोनसे हस्पिटाल एबा मेडिकेल कलेजजों लांफानोबा बेसेबां दुखु गोनां ना। जोंहा थाखानाय हस्पिटालखौ जाहाथे जेराव दं बेयावनो दोननांगौ आरो हायोबाथ' जोंहा गोदान खाथि खाथियावनो बुंनो थाङोबा 3 किल'मिटार 4 किल'मिटारनि गेजेरावनो हस्पिटाल बहायनोसो नांगौ। नाथाय बेखौ बे खाथिनि रायजो राजाफोरनि थाखाय गोबां दुखु गोनां जादों। जाहाथे थाखानाय हस्पिटालखौबो जुदि सिफायनानै गुबुन जायगायाव लांनो नागिरबा बे खाथि खालानि रायजोफ्रा बेसेबां दुखु गोनां ना रायजोफोर। आंनि बायदिबा बेसो जाहाथे थाखानाय हस्पिटालखौ सिफायनानै गुबुन मोनसे जायगायाव लांनो नाङा। हायोबा आरो बेनि खाथि खालायाव बांसिनै मेडिकेलफोरसो बहायनो नांगौ। आरो जोंहा खाथिनि रायजो राजाफ्रा बुंदों बे मेडिकेलखौ लांनाय लोगो लोगो बेयाव खाथि खालानि मानसिफ्रा गोबां फार्मासि बायदिसिना होना जादों। जाहाथे बिथांमोनाबो बेनिफ्रायनो सोलिदों। जुदि बे मेडिकेलखौ गुबुनाव लाना थाङोबा बे खाथि खालानि फार्मासिफोर होना जानाय रायजो राजाफ्राबो जाहाथे सोलिनो एबा जिउआव हान्थिनो एसे गोब्राब जागोन ना रायजोफोर। बिदिबा आंनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला थ'दो बिदिबा भिडिअखौ नायलांदो। भिडिअ एसे गोलाव जागोन दे रायजोफोर, जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों। बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आम्ही बिसारी गायब खत गायब बिसारी फाले जे प्रगति भवन नতুन बिल्डिं बनाय আছে ইয়াত ভিতরে একেবারে কিবা লেथारा फेथारा बस्ता दिया बस्ताजों खाफबनानैसो दोनबाय। प्रमोद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमोद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदलैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि। बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रिमोन। आं बुजिनो हायाखिसै प्रमोद बर'नि आखला मा बेलाय। एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबी सिभिल हस्पिटाल लुदों। मानो बोखारखो? बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो। मा इसिबां अननाय फालाय? सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन, सिबिनो रोंनांगोन, बिबार बावनो रोंनांगोन। सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमोद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला। रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन। आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा फार्मासि होनानै जादों, सोरबा डाक्टार होनानै जादों, उमुक होनानै जादों। एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरण बिनि सेर दङ। बे जोंनि मोनसे लेन्डमार्क। इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन, क'क्राझार सिटि। नाउ इट्स गोइं टु बी रिमुभ। रावनावबो सोआखै प्रमोद बर'आ बिलाय। गावनो डाक्टार, गावनो इन्जिनियार, गावनो आईएएस अफिसार, एभ्रिथिं प्रमोद बर' इज एभ्रिथिं।
हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटिसि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना आरो मेडिकेल कलेजजों मेडिकेल थाबाय थादों साथुफोर लाबो आरो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्त निसे फैसा নাই मेडिकेल कलेज खुलिबले फैसा নাই मेडिकेल कलेज চলাবলে বিজেপি গভর্নমেন্ট পয়সা নাই এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি এটুই থার ম্যানেজমেন্ট ডাঙৰ ডাঙৰ কথা কবা পারে উমুক বানাবো ঠুমুক বানাবো ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমান্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে ৰাইজ বাস অসমৰে বাসি বদলেণ্ড বাসি বিটিসি বাসি আমাকো চাব লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आइएसबिटिखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालाम मोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टेकेट पाबे এইটো রাজনীতি কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিবা ফালে এইটো উল্টা পার্টি এই কারণে মই কবলৈ বিচাৰিছে আজিৰ তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি হা ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড সেইটোৱে काको ना खुदे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि बुंनांगौआ थेंक इउ जाय अना बर'फ्रा बर'फोरखौ नायनो हागोन बिसोरनि बिमा बिफाया गासिबो बर'